Nóc rồi. Nóc à? Hai लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा YouTube चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। आंल' नङा जोंहा मुथुबो जों सानैजों जोङो हाबा जानो थांनो नागिरदों बिराद गोजानावहाय हग्राजुलियाव आरो ओमफ्राय हाबाया सोरनि बेखौबो एसे खोन्थाना होनसै आङो। आंजों मोनसे मिउजिक भिडिअ बानायदोंमोन ना गोनो गोथो माबा मा होनो रमान्टिक मिउजिक भिडिअ ओमफ्राय बेयावहाय एक्टर जादोंमोन ना बे एक्टरनि फंबायनि हाबा आरोना। ओमफ्राय दा जोंखौ लिंहरदों नालाय ओमफ्राय थांसै आरो जों थांनायजोंनो लोगोसे मा नुलाङो हाबाफोरा माबायदि जायो एसे भिडिअ बानायनानै देखायलांसै। जायफ्रा आं भिडिअ नायनो मोजां मोनो जोबजासिम नायलांबानो जाबाय। ओमफ्राय नैहाय ब्लाउसआ आं मैया टेम्परारि सुब्रबनायमोन माबा गस्ला गोदानबो गैला दख'ना गोदानबो गैला सोब बोराय जाजोब्बाय। ओमफ्राय ओरैनो एसे सुलाबायनानै गानदों आरोना नै टेम्परारिसो पारमानेन्ट नङा। मासे स्पिड ओमफ्राय दायो थांबाय थानोसै थुरो मुथु नै जोङो गारि गाखोबाय थांगासिनो सानैबो दिनै जोंहा बैसागु साइजसो दै देलायनाया मुथुआबो एसे बैसागु साइज आंबो एसे बैसागु साइज अबेसे बैसागोआनो जोबखायाखै नालाय बैसागोनि बार नांनाया दाबो खारजोबाखै बेनिखायनो बैसागु साइज आरोना। ओमफ्रायो आङो देलायनायालाय देलायखाबाय एसे न'आवहाय अब्लाबो बै माबायाव रौतायावहाय मेकआप माहाय लालांनो नागिरदों आरोना माहायल'सो बारा नङा ओरैनो माहाय लालांगोन लानो गोसो जादों। एभ्रि देलाय लांथों सिट बेल्ट बारिनाय बायदि मोननानै खेवगासिनो ना खोमसिसो नुदोंलै मोनफैबाय मेकआप खालामनानै फैनाय जायगायावहाय जोङो मोनफैबाय जि मानसि दंखायो अब्लाबो खालामजालांसै मस्थ' मा खालामनांलाय कालारफोर बिदि नांलायगौ मेकआपखौ लाखांबाय नै आङो लोगोफोर ओमफ्राय मा बुंनो आरोना एसे मोसागोन साइजजों नुलायलायलांबाय थांनानैथ' आं हाबायाव मोसाहैखागोन मोसानायालाय खिन्थु स्टेजाव मोसानाय बायदि नङा आरोना देलायनायाथ' स्टेजाव मोसानाय साइजसो ओमफ्राय दायो थांबाय थानोसै नै जोंजों लोगोआव कैलाश सिंगारबो थांफादों हौवा गोदाननि बिदाया कैलाश सिंगारनि लोगो नालाय बेहाबो खबर दङ बेखायनो जोङो जहैनो थांगासिनो आरो ओमफ्राय दा कैलाशआसो माखौबा बुंगोन नामाथाय आंनि चेनेलावहाय दे बुंदो बिराद गरमबाबो जों माने हाबा जानो थांगासिनो दङ उपाय गैया माने बोथोरनि खोथा गैया लोगोनि खाथियाव गोजानबाबो गरमबाबो खुनु खोथा गैया हाबा जानांगौ लोंनांगौ एसे हायोबा मोसाबोनांगौबो दा हायोबा नों मेथाइ खनबावनांगौसो नायनोसै जायगा थांगोन दे नोङो देग्लाय खैथा प्रग्राम गानो मोनखो खिथाना होलाय माहाय प्रग्रामा मोनब्रैबासो गाबाय दा दंबावो मोनब्रैसो दंबावो गोबां बिदि गानाय जायाखै गाबोन दङ मानासाव मानास नेसनेल पार्क खाथियावनो मानास नेसनेल पार्कजोंनो नांजाबनाय मोनसे फालसिगुरि गामियाव बर' बेयाव थांगोन जोङो मानासाव थांगोन ओमफ्राय बेरायग्रोगोन मानास नेसनेल पार्कखौ थांनानै बेरायग्रोगोन प्रग्राम खालामगोन फैगोन
ओइ दाखालिथ' ननजियाबो थांदों न'? औ धनन्जय थांदों दैमु थांदों बिसोर थांदों आरो बिसोरना बेलेग मोनदां गामिया जानांगौ मेबि थांगासिनो दाबो सहैयाखै बिराद गोजान आरोना खै किल'मिटार जागोनथाय देलाय खै किल'मिटार जागोन मथ' हाय बिथिलाय मा लामा हो लामा गोदाना रुटानिफ्राय फैग्रा लामा बानायगासिनो आरोना इथि होमबानिया माथो बिसिनिथिं हाद्रिया ओरै थांनाय नंला माथो धामाका हाद्रिया थिंना जोङो हाबा जानो थांनाया माबा बारलांगोन आरोना कनका बारलांगोन कनका ना कानका ना केनका ना मा होनथाय कानका हो केनका ना कानका केनकासो ना मासथाय आं मिथिलायलाङालै कानकाबो होनो सोरबा कनका होनो सोरबा कानका होनो ओमफ्राय सोरबा आरो केनका होनो है जिखिजाया बुंबाय मोनसे कानका बेखौथ' बयबो मिथिखायो बहुदानो ओमफ्राय बेखौ बारलांगोन आरोना र' दा मुद्रा बेयावहाय सोबाला हाबबोगोन दसे थांग्रोनोसै हाबायावहाय बेसे टाइम लायो राइट राइट sini जेबादि बारल' बुरल' ओमफ्राय आं दा बिराद सिन्थासो जाबाय दाथ' आं हाबायाव ओंखाम जानो थांगोन ओमफ्राय गोथाव जानानै फैगोन ओमफ्राय फैनायावबोथ' बे लामाजोंनो फैफिननांगोन नालाय ओमफ्रायो सेस जाखागोन आरोना अनजिया न'सिम थांखानाय नङा आंना खामा लामायाव जालांफिनखानांगोन बायदि मोनदों बेलासिनिया न'सिम थांगोन ना थांनाया फिसा मानसिना सिन्था जायो साहा कापसे लोंबानो जागोन आंनिया जागोन साहा कापसे लोंबानो मजासो मोनो आरो हाबायाव कैलासा मजासो मोनदोंनो ओमफ्राय नै आंहा उखैनाव वारेसो लोंलांगासिनो बारल'नायजोंनो न'आव माहाय जाना फैनाया सेस खाताम बिसोरथिंनिथिं मादिलायनायमोनलाय बिसोरथिंजाय माबा आरोना न'फोरा नै बिदि एसे गोजान थायो एसे माबा नालाय मा होनो हा गोदान साइज नालाय हा गोदान आरो दायो माहाय बोराय जाबाय दा आं गोदान नंद्रायला दा आं ओमफ्राय गोजानदो आरो न'फोरा आरो जोङो मोनहैनो गोजान मानि दंबावोसो लामायाथ' बेबायदिनो गोजा ओमफ्राय देखायलांथ'ला आङो लामाखौ एखे देनां पाकालि जाबासो फैसिगोनहाय आङो बिदि बिराद खामखै फैबाथाय ससे लामा गाखोबानो ससे गारि गाखोबानो नै ओमफ्राय बियो आर'नाइ दालांनो आर'नाइ हा बेखायनोथ' आर'नाइ दालां नै बे दालांनो मा आर'नाइ खान्दा नै जों हाबाथिलियावहाय मोनफैबाय ओमफ्रायो खैथा जाखोलै 1:45 जाबाय आरोना ओमफ्राय खाम जागासिनो आरो मानसिफोरा ओमफ्राय जोंबो दायो हाबहैनोसै प्रेजेन्ट होनोसै जानो लिंबाथाय जानोसै जल्दि ओमफ्राय बिदिनो दसेफोर थानानै थांगोन बिराद गोजानबो नालाय थाबैनो थांफिननांगोन बायदि मोनदों आरो जिखिजाया हाबहैनोसै फैदो हौवा गोदान हिन्जाव गोदानखौ एसे मोजाङैनो देखायहैनोसै हाय एकटा खुलुमबाय बेयाव नुजा नुखादोलै नै एकटरा दे फंबायनि हाबायाव वेलकाम दे एसे गगा मोनदों आयौ फरायग्राफोरानो थ' हाबिथ' ना सानसुला बिराद साननो गोरों आरो ने दे गोजा नुखादों नै माबाजों सान्दुंबा नैबे स्क्रिना गोजाना
Kailas roh बिराद गोलाव मोनबाय माथो लामाखौ औ मानसिफोर जागोन आंहाबो एकदम बानाय नोंना खानाया माइ लांसिनबायथ' बियो गोनो गोथोनि एक्टर बियो नैयादा जोहोलावनि एक्टर बियो बड'लेण्ड मोनहांहांनि एक्टर आरोना बागानसालिनि एक्टर मालाय हाबायाव फैनानै एक्टर लोगो मोनसिदोहाय आंहासो एक्टर गोजानदो साइडआव साथाम एक्टर नानि फैलाय माखौबा बुंबा सोमदोन एक्टरनि फंबायनि हाबा बाजैया एक्ट्रिसा फैबाय बालाबारियाव रानि फिसा थायखांखानायसो आङो थायखांखानायसो मा नाम रनिका बेयो भिडिअ नायब्रा भिडिअ नुजागोन नोङो रनिका जागासिनो ओमफ्रायो बेमपाटियाबो ओरैबायदि दामखादोना बेबायदि दामनाय खोनाबाथ' अनजिया बारा थानो हाया जाग्रोना लानोसै आरोना बिस्राया अमा बेदर जादों
गोसोखौ गोजोननाय मोनदों ओमफ्राय नै बिथिंजाय जोंना कैलास सिंग्रा माबायदि मोनदोंथाय हाबायाव थांनानै हाबायावथ' थांना मोजां मोनबाय बरिया अमा बेदर जाबाय ज्रेम दे बोथिसे अमा बेदर आं नाजों जाबाय एम्बासादर जोङो नै फै रायन' मोनफैबाय बेयावहाय एसे मा होनो गारि गाखोनानै बाज्ल' एसे उदैफोरा सेप्ता जाबाय नालाय जेबोथ' जाया जानाया जोङो एसे कफि लोंलांनो नागिरदों आरोना ओमफ्रायथ' आं एसे रिल्सबो बानायनो गोसो जादों ओमफ्राय नै बे फिथाइखौ जाथावना बायदि नुदों आङो जायोना जायाथाय आंबो मोनजाफेराखै खिन्थु जाथावना साइज नुदों आरोना नै जोंहानाव थानाय गय फिसाया बेबायदि नुदों फिथाइखौ खिन्थु माबाया बिफाङा नारेंखल साइजसो नै जों सिङाव हाबफैबाय ओमफ्रायो कफि लोंगोन होननाया नै कफिया मोनफैबाय ओमफ्रायो नै बेयो जाग्रा आंथ' दहाय जेबो जालासो होननायमोन ओमफ्राय जालांसै आरोना मा बुस्थु इयो पक'रा गोथाव साइजलाय नुदों गोथाव नंगौना नङा मिन्थिला जिखिजाया जाना नायनोसै टेस्टि आं दहायनिफ्रायनो कफि लोंनो लुगैबाय थाखादोंमोन दा मोनलोंबाय सान्ति मोनबाय आरोना गोसोआ मोजां मेकअपआ चिल चिलजोंनो दोनजिनिया